लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय नै मादैया नोंथांमोनखौ दाउ बेदरजोंसो बरायहरलायबाय नै आंना दाउआ बिदै गोनांलाय दाउ बिमा मासे सिथारदोंहाय गोदानाय मानाय देखायलायासै आं देहायानो मोजां नङा गगा मोनदों बानानै भिडिअ खालामलायासै आं डाइरेक्ट बेदर गोदाखांनायखौसो नै नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय बिदै दंलायो दाउ बिमायानो जि बुरजा जाबाय बेखायनो दाउखौसो सिथारबाय सामब्राम एवग्रोनोसै मस्ला मस्लि माबा माबि उननायखौ होजोबबाय नै लोगोफोर बानलु गोरानबो होदों आं बेखौ मोनजासिम एवनोसैलाय नै लोगोफोर रग' रग' होलायबाय नै आलु होनानै एवबाय आङो आलुजों दाउजों एवबाय आलु होसननायखौ खेबनो रोंलायलाङासै आंहा गोजा गोजा जा साइज जाखाबाय सैथिबो लायगोन नोंखौ दामि गारिजों बेल पार्टि लाना ला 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 जादुगर नै आंनि फेभारिट ओमफ्राय ना लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आंना नै ग्रेभियाबो आराम खन' जाथारबाय मादैया हेल' सोनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय नोंथांमोनजों ओमफ्राय आलु दाउ ग्रेभि संबाय ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नोंथांमोना दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ ओंख्रियाथ' बहुद गोथाव जाखादों औ जेबाबो सिखार रोंनाय नङा खर' नै खर'आ आंनि खर' आथिं होनबाथाय लानजाय होनबाथाय आङो वाव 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 गुदुं गुदुंथार ओंखाम उखैनायाबो हाला ओमफ्राय नै बानलु सिब्र' मोनसे लादों मोनसेथ' नङा एसे बिराद आलौवो ओंखाम उखैनाया थैनोसै आङो जाथानसै माबा आक्रमन होथारसै गोसाथारलै बे बानलु सिब्र'आ किं सिलि दाउ बेदरबाथाय गोरा खेबनै खेबथाम दै होनानै रुदों थेवब्लाबो दाउ बिमासोमोन नालाय फाथालनै जानाय दाउ बिमायानो बांद्रायथारबाय बेखौनो सिथाबा ससेनिफ्रायसो देखायनो रोंदों भिडिअखौनो खालामनाङाखै बावदों मादैया जा मोदोमखायो बानलुआ गुदुंथार लोगोफोर आङो बिराद गगा मोनदों गारमा सादों गन्थं थोन थोन मोनदों गोदोनायाव आर'नाइ होलायलायथारदां
मस्ला मस्लि होफबनानै संदों ओमफ्राय जाब्रां जुब्रां गलमरिस हाइजें गोसाथार गांखं आइ आखाइ मोननै मोननै दांनांसिगोन होद दांबाबो जाब्रा बार बारदोंलै स्रो स्रो अरनोनो खायदा मोनाखै दाउ बेदर जायैया गोबावथारसैमोन लोगोफोर न'नि दाउ सिथारिया गांखंआ बिराद गोथाव मोनजायो आं गांखं आथिं बिराद फिसाफ्राबो गांखं आथिंसो गोथाव मोनो बिसोर ललिपप जाबाय फिसाफ्रा ओमफ्राय बिफाया बिखा मोजां मोनो माने बेबो दाउखौ अरनो बायो फिसाजो गिदिर दंफैयो नालाय माने सामफ्रामबो ना बेदरानो जागासिनो ओमफ्राय बेखायनो दाउखौ मासे सिथारबाय बावैसोनो थांसैलाय ओमफ्राय न'नि दाउखौ मासे सिथारबाय आरो दै गुदुंबो लोंनो हाया आङो दै गुदुं लोंबाथाय गेस जायो इउरिनेल इनफेक्शन जायो दै गुदुं लोंबाथाय आयौ गोसाथारलै बानलुआ थाबथाबायमोननो बेसेबांबा गोलावनो थांदों बोरैबा सैबायमोन बहुत आम्मी बायनाय दाउफोरा थावा न'नि दाउआ गोथाव जायो तो सोनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर मादैया बेखौ अरफ्रुला जोबसै हारसिं